Tangan sebelah Bentul Bazar. Naik beta Bentul Bazar. Mama mana? Mama betul mana? Mama ada kemisi mana? Ang sudah dengar saya kebas rasa dekat. Dalam beta, kama beta. Dan kama jalan Bentul punya. Kalau bela mampu lega manggan, berat mezang. Jangan tangga seneng. Asal lega jang je hai. Tetapi lega speeder kerana salahnya berat kurang terbuat. Tangga seneng lega ber tangga seneng. Bentul Bazar. Tangga seneng. Bentul Bazar. Uma betul lainnya. Mabrur dong, mezangnya. Jadi ang nisnya Bentul Bazar kedihkan. Fai jangan dalam sana jangan Bentul Bazar mabrur aja. Hai lega ber dalam beta. Behai. Na betul mana? Dalam beta, kan? Na mungkin. Daun. Ada begini, uma betul. Naga kini kau menunjukkan. Fai jangan dalam beta ni. Semua naga dalam beta. Exercise tu. Deh gumai deh. Kau kilo nanggur gumai. Ya, kau kilo nanggur. Wow, bisa kilo ra. Bisa kilo. Bisa. Acha. Wow, danger sama tu na, danger jabai. Deh. जोंनि गेजेरावबो जोंनि हारिनि गेजेरावबो बेबायदि बेफार फालांगि खालामनानै न'खर खांनो आरो गावनि गथ' गथायफोरखौ बेबायदिनो फोरोंलांनो हानायनि लामा दङ। जोंनि मानसिया ओरैनो गुबुन जायगा डिस्ट्रिक्टफ्राव गुबुन स्टेटफ्राव थांनानै बायदिसिना मालायफोरनि लेबार जायो। बेनि जायगायावनो गावबागावनि जायगायावनो गावबागावनि न'आव थानानैनो गावनि गथ' गथायजों थानानैनो बेबायदि बेफार फालांगि खालामनानै गावनि न'खरफोरखौ फोथांनो गोरलैयैनो हायो। गुबुन जायगाफोरनि सुबुंफ्रासो गुबुनारिफ्रासो बेबायदि खामानिखौ जोंनि बाजारफ्राव हाथायफ्राव बेदर बियो बेखौ बयबो जायो। बेदर आदै मोजां दा? दे। जानांगौ बे खासिया मेजेमा 2 इन्सि रोजाथार माथो बा थिगलै आदा मोजां जादों। मैसो बिहु बोखारलायनो ना? बेसेबां 10? दे आदै। बेयाव नांगौ रोखोमनि प्लास्टिक दुरुं आरो जे फासिजाल बायदि मोननाय जागोन। लाबाय था गोसोबायदि फासिजाल बेफोरखौ मोननो हायो। केजि खथ' रुसि 180 थाखा आरो प्लास्टिकल' खथ' हा प्लास्टिकल' खथ' आच्छा लोगोफोर नायलांबाय था नांगौ बायदि सि कारपेट मुस्रि बायदि बायदिखौ मोननो हागोन। बान्दा कबि किमान खथ' एगिला 50 थाखा आच्छा ठीक আছে दे। हेल' लोगोफोर बियो बड'नि ट्रेडिशनेल दख'ना बेबायदि फाननानै गोबां जोंनि बेबायदि बर'फोरनि गेजेराव बेबायदि फाननानै गावनि न'खरखौ खांनो आरो बेबायदि गावनि बिजनेसआव ग्र' खालामनो हायो। दा जोङो नुदों गुबुन जायगा गुबुनफ्रावहाय गासै जोंनि बर'नि गुबुन जायगा बेबायदि मानसिफ्रा बेबायदि बिजनेस फालांगिखौ मावनो हायो। दा जोंनि गेजेराव बेबायदि मोजाङै बेबायदि गावनि हारिनि मोनसे ट्रेडिशनेल दख'ना बेबायदि दख'ना ब्लाउस आर'नाइ बायदि दङ बेबायदि फाननानै बेबायदि न'खरखौ आरो गावनि नांगौखौ मेनटेन खालामनो हायो। दङ दख'ना बिसोर दामि दङ 2200 मा ब्लाउस मोनो? आच्छा नैबे टुपि ना माने बेथ' गुबुन जायगानिफ्राय लाबोदों नामा? आच्छा डिमापुरनिफ्राय मालाखौ डिमापुरावबो लायो ने? आच्छा दे मोजां ने मादै? आच्छा बेसेबांसिम नांगौ आं सानसेयावहाय? आच्छा दे। हेल' लोगोफोर बायबो नांगौ रोखोमनि बर'फोरनि गानग्रा जोमग्रा जेरै दख'ना साद्रि ब्लाउस बायदि मोननो हागोन। गोबां रोखोमनि बेबायदिनो नांगौखिनि बेवहाय मोनो। नायलांबाय था नुलांबाय थागोन। समायना रमायना बर'नि बेबायदि गाननाय जोमनाय ट्रेडिशनेल दख'ना गोबां रं बिरं गाबनि बेबायदि गोबां दख'नाफोरखौ जों बेयाव मोननो हायो। आरो लोगोफोर नायलांबाय था गोबां रोखोमनि बेबायदि दख'नाफोरखौ लानानै बेबायदिनो जोङो ना हायो। बेसेबां समायना जोंनि बर'फोरनि मोनसे ड्रेस ट्रेडिशनेल रं बिरं गाबनि अनेक रोखोमनि मा गाबनि रंनि होनो मादैखौ? गोमो गोथां आच्छा बेसेबांसो गोग्लैयो गांसेयावलाय? गांसेयाव बेसेबांसो गोग्लैयो? 1000-1200 बिदि दंमोन ने? आच्छा बेखौ जोंनि बर'फ्रानो दाखायोना? आच्छा बेखौ सोरनिफ्रायबो लायदों ना दानानै दाग्राफोरनिफ्राय लायदों ने? आच्छा दे मादै मोजां। Hello.
मा बियो बयथो मोनो ए फानो जाथ'लाय दे साबि थाला नांगौमानि बेहाय मोनगोन दे कत itu oh gimana 130 यार gimana sih battery sih naki battery sorna JCB ना itu अच्छा मैगं बाजार ना बियो ना बोथिया ना मामादै ना गोरान आच्छा मैगं थालिर थारुन बायदि ना गोरान बायदि रोखोमनि बाहाय मोननाय जायो गोबां रोखोमनि जोलैफोर मुला लाइ बायदि जोलै मोननाय जायो blanket koto blanket yang to dadah single ta koto single ta আচ্ছা বিজনেস কিলা ভাল না ভাল না সিজন আহি আছে নহয় मैगं दंफां नांगौ बायदिनो मैगं बेहाय मोनगोन आलु फान्थाव कबि जलकिया दालिग्रा खथ' बिसानो आदा दालिफ्रा बेसेबांनो दालिया मोजां दा मैगं दखान लोगोफोर नायबाय था मैगं दखान खबाय नांगौ रोखोमनि बाहाय मोननाय जागोन नायबाय था गोबां दंबावो आंनि खायगासिनो दङ थांगासिनो दङ नायलांबाय था गासैखौबो नुजोबगोन देखाजोबगोन आङो बेंटल बास स्टेन्ड बियो बेनिफ्राय खोलाहा थाङोबा काजलगाव बङाइगाव मोनगोन आरो साहा दावखोयोबा दागगारि भुटान बेबायदिनो थांनो मोनगोन बेनिफ्रायनो गारि गाखोनानै गोसोबायदि थांनो बिदिनो हेलमेटबो मोनगोन बाइक मोनखाय गोसोबायदि बाइक बानायना एसेनोसै दिनैना जे नुबाय बेनोसै जाथ'बाय दिनै बेबायदिनो नोंसोरो नुबाय थानो मोनगोन आंनि चेनेलावहा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो दिनैनि बेंटल बाजारखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय।